हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुवर बरनाय जाबाय रायजो सरकारा फोसावनानै होदों मोनसेनि उनाव मोनसे गुबुन आस'निफोर बेनि गेजेरावनो बे बाराव फोसावनानै होबाय थुनलाइयारि बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां हादाबसानि मुंदांखा थुनलाइगिरि एबा लिरगिरि बिथांमोननो पेन्सन होनायनि खोथा फोसावनानै होबाय जुदि नोंथाङाबो गागि थुनलाइगिरिब्ला बेनि थाखाय दा आर'जलाइ गथायनो हागोन बेनि आर'जलाइ गथायनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ बेनि थाखाय अफलाइनाव नोंथांमोना आर'जलाइ गथायनो हागोन नाथाय बेनि थाखाय मोननैसो क्राइटेरिया थानो नांगोन होननानै फोरमायनानै होदों आरो बेफोर फोरमायखानाय मोननैसो क्राइटेरिया दङब्लासो बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन होननानै बिदिब्ला मा बेफोर क्राइटेरिया माबोरै एप्लाइ खालामनांगोन डकुमेन्ट्स मा नांगोन लास्ट डेटआ माब्लासिम थागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो आसाम थुनलाइयारि पेन्सन 2021 आरो 2022 नोंथांमोना मिथिगौ रायजो सरकारा बोसोरफ्रोमबो बेनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जायो आरो बेफोर पेन्सननि रांखौ होबोबाय थानाय जादों देग्लायबो 2021 आरो 2022 बोसोरनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जादों थुनलाइनि मुलुगाव बिहोमा होबोबाय थानाय आसामनि नंगुबै थागिबि एबा गागि थुनलाइगिरि बिथांमोना बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन होननानै बिदिब्ला रायजो सरकारा फोरमायनानै होनाय क्राइटेरियाफ्रा मा बिदिब्ला आबुङै मिन्थिनानै लानि नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होदों थुनलाइयारि पेन्सन 2021-22 हादाबसानि मुंदांखा थुनलाइगिरि एबा लिरगिरिनो पेन्सन होनायनि राहा बेनिनो एसे गायथिंजाय फैब्ला नोंथांमोना आगसिथिंजाय बेवहाय नुनो मोन्दों आर'ज बिलाइ गथायनायनि उदायथि बेवहाय नोंथांमोननो फोरमायदों थुनलाइनि मुलुगाव बिहोमा जगायनाय आसामनि नंगुबै थागिबि बिथाङा जानो नांगोन लोगोसे बिथाङा गावनो लिरनाय गांनै बिजाब फोसावनाय जानो नांगोन होननानै बिदिब्ला जुदि नोंथांहा बे मोननै क्राइटेरिया दङब्ला नोंथांमोना दानिया बेनि फर्मखौ बबेयाव मोनगोन नोंथांमोना बेखौबो फोरमायनानै होनि जे नोंथांमोना बेवहाय मोनसे वेबसाइट नुनो मोन्दों बे जाबाय नोंथांमोननो फोरमायखानानै होनाय बायदियै directorate.higher-education.assam.gov.in नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेनि फर्मखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना मोजाङै मोजां फिलआप खालामनानै बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों आर'ज बिलाइजों लोगोसे जमा होनो गोनां फोरमान बिलाइफोरा जाबाय बेवहाय फोरमायखानाय बायदियै आर'ज बिलाइनि प्रिन्ट आउट कपि नोंथांमोना बेवहाय प्रिन्ट खालामनानै लादो बेनिफ्राय गासैखौबो मोजाङै मोजां फिलआप खालामनानै लादो बेनिफ्राय नोंथांनि जे गांनै फोसावजानाय जे बिजाब बेखौ नोंथांमोना लोगोसे होफानो नांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि जे गोनां कागजपत्र थामहिनबा डकुमेन्ट्सफोर बेखौ नोंथांमोना बेजों लोगोसे होफानो नांगोन होननानै फोरमायदों बे नोंथांनि जे आर'जलाइ बेखौ बबेयाव जमा होनो नांगोन आरो बेनि लास्ट डेटआ माब्लासिम थागोन बेखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होनि बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों आर'ज बिलाइ जमा होनायनि थं बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जौसिन सोलोंथाइ बिथोनगिरिनि मावख' आसाम काहिलिपारा गुवाहाटी 19 नोंथांमोना बे अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ जमा हैनो नांगोन आरो बेनि जे एप्लाइ खालामनायनि नोंथांमोननि लास्ट डेट थामहिनबा जोबथा खालार बेयो थागोन फैगौ 30 अक्ट'बर 2021 खालारसिम नोंथांमोना बेखौ लास्ट डेट खानानै होनाय जादों अब्ला नोंथांमोना बे खालारनि सिगां नोंथांमोना बेखौ जमा होनो नांगोन बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो